रोजाबनाय एलरिन आरो हिरा बसुमतारी बिथांमोननि हाबानि फारिलाइया जाहाथे गाहामै जालाङो जों बिथांमोनखौ बाइबेलनिफ्राय मोनसे खोन्दोखौ फरायनानै प्रार्थनाजों बिथांमोनखौ जों गिर्जा न' सिङाव बरायनानै लांनाय जासिगोन। दिनैनि बे फारिलाइयाव नुजाफैनो हानाय मण्डलीनि मानगोनां फालक दिकन सेक्रेटारि गासैबो दैदेनगिरिफोर न'खरनि गार्जेन आरो गासैबो जाथि बागि आरो हौवा गोदान आरो हिनजाव गोदान आरो बिनि बेट्समेन जेसेबां